दाउ जालाय आइदोंमोन आं नों संनो संगिनानै आं संदोब्रा गोथाव जादों ना सना हा गोथाव जादों खेबसे बुंहरलाय होमबा बारिया नुवालाय खेबसे बुंलाय मोजाङै गोथाव जादों एग्जामा गाबोननिफ्राय मोजां लेर हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो जा बुस्थुखौ बानायनो नागिरदों बेखौ आं एक्जेक्ट बर'आव मा बुङो आं बेखौ मिथिया जिखुनु आङो बुंनोसै गाजर का हालवा ओमफ्राय बेखौ बर'आव मा होनगोन मिथिला सोरबाफोर मिथियोबा आंखौ कमेन्ट्स खालामनानै खिथा हरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेनोमोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दिनैनि जिथु गाजर का हालवानि जिथु रेसिपि बेखौ नोंथांमोना जुदि संफेरबायबाथ' गोरोंबाथ' आरो जेबोआनो नंला अब्लाबो आंनिखौबो नायदो आं बोरैहाय सङो आरो आंबो एसेबां एक्सपार्टबो नङा अब्लाबो आं जाखिनि रोङो बेखौनो दिन्थिगोन नोंथांमोननो दायो नायलांबाय थादो बेखौ बानायनो थाखाय मा मा इनग्रेडियेन्ट्स नांगौ बेखौहाय आं फार्स्टआवनो दिन्थिग्रोगोन बेनि उनावहाय आङो स्टेप बाय स्टेप दिन्थिलांगोन माबोरै संनाय जायो आरो बेनि टेस्टआ माबोरै बेखौ नोंथांमोननो आङो टेस्ट खालामनानैबो खिथागोन स' भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय हानानै लानोसै दायो गाजरखौ दायो आङो हाखांबाय बेखौ सुना लानोसै सुनानै रुखिगोन बिराद गोरों आरो जेरैबो बे बुस्थुखौ सोर लाबोदो देलाय खिथानो हायोबा सोर लाबोदो दायो नैबेखौ नांगोन रुखिनो थाखाय एसेबां गोदोरा गैया बेखौ ग्राइन्डाराव होजागौमोन खिन्थु गोलाव जानाय नङा बेखायनो बिदिनो खालामनोसै आरो मोजां जानायनि गोथाव जानायनि ओमफ्राय बिराद गोबाव आं बेखौ दिनैसो फार्स्ट टाइम खालामो बिदि ना आरो इदि मादि Ini. Boleh itu. Gajar, boleh. Oh. Ini agak iya malu. Bisa jalan mana? Easy jalan mana? Nengkan sih. Sama sih. Getau ini getah dong tuh. Nama mana? Sandri Mwkhanga? Oh. मानसिफोरा सान्द्रि मोखां होनबाथाय इखौ बासिनानै बुंदों होननानै खिन्थु आंनि नामा दाला मोखां ओमफ्राय बिनिया जाहैबाय सान्द्रि मोखां ओमफ्राय नानिनि नामखौ मा दोनथावथाव नानिनि नामखौथ' दिनैसिम जों दोनाखै नोंथांमोनाबो कमेन्टआव खिथाहरलाय नानिजों मा निकनेम मा फानि निकनेमा समायगोन जोंनिया आंनियाथ' जाहैबाय दाला मोखां ओमफ्राय सान्द्रि मोखांनिया जाहैबाय रेशमानिया जाहैबाय सान्द्रि मोखां नानिनिया मा जानांगौ फानि निकनेमा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आंनो बे नानिनिया दे ओमफ्राय गावबो देखानांगौना जोंना सान्द्रि मोखाङा बोग्रि दंफांआव गाखोनो हायोलै बिराद डेन्जार आंनि दिनैनि जिथु गाजरनि हालवानि जिथु रेसिपि बेखौ आंखौ फोरोंगोन सान्द्रि मोखाङासो मानो होनोबा आं दिनै फार्स्ट टाइम गाजरनि हालवाखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम संफेरदों ओमफ्राय आङो माने गावखौनो जोहोलियै बुंनानै लायाखै दै गड प्रमिस मेडामनो साहा होदो जालायबावो गड प्रमिस आं दिनैसो फार्स्ट टाइम रुखिफेरदो खोनादों नों रुखिफेरबायमोन इदि गाजर नोंनो फोरोंखागोन ना आं बानायखाबाय थायो आं दिनैसो फार्स्ट टाइम गाजरखौ रुखिदो ओमफ्राय गाजरनि हालवाखौबो दिनैसो फार्स्ट टाइम संगोन ओमफ्राय बेखौ फोरोंगोन सान्द्रि मोखाङा नोंथांमोना साननो हागौ सान्द्रि मोखांनि आव फाव फेशनखौ नायनानै जेबो रोङा होननानै खिन्थु बिदि नङा बिराद गोरों बे जेरावबो आखा फाखा संनाय खुरनाय बिराद माने इभेन आंनिख्रुइबो बिराद रोङो बियो बिराद रोङो
ओमफ्राय नानिखौसो नुनायाव रोंनाय बायदि नुयो खिन्थु नानियासो जेबो रोङा जेबो रोङा मा जाखो दा आखाइखौसो इदि खालामफ्लाङो आखाइखौ जागोन दा एसे बिगुरखौ आंनियाबो नै दाख्लै रुखिनानै नोंबो आखाइखौनो जाहोफ्लांदो नामा दे साहा लोंग्रोनोसै होमबा ना नों मा साहा लोंदों मिथिगौ साहा नामा मा नाम बिहारि साहा बिहारि मोनसे साहा देखानाया गोथावखाना बिहारि साहा फुदुंनो अनजुनाया देखाय नोंखौबो ए बिहारि साहा फुदुङो बिहारि साहा Ibu sana wanya deh sih, nol kayak biar sih. Mulai nunggu dia kayak nangga. Nama apa dia kayak dia untuk nanya ini bagus, baik belum kenal, baik belum kenal. Gak. Jadi dong. Oh, ang masal. Bagus bukan yang dia di rumah Pia. Makan orang Thai teman. Gak cuman yang buat teman kon leo. Malai, mama birai, malai, kurang par kau birai lele ya. Ji, harlah yang video ko bagari sangai ko mute bo khamalai dong auto tom kharai ko bus bule ai man jawa dan ini tadi lawai tayar na kita nih Sandri Mwkhanga kaju badam deh ada kismis deh apa ada halwa punya Iku loge khana menang jawa sih nang ada sasiannya kaju kita ada बहुत माबा खालामनो रुकिनायसो नों सुकिनायसो रुकिनायसो होनो जोंनिया सान्द्रि मोखांमोननिया सुकिनायसो होनो जोंनिया रुकिनायसो जोंनिया रुकिनायसो होनो ना नोंसोर रुकि जोंनिया सुरकि मा सुरकि नोंथांमोना मा होनो बेबायदि खालामनायखौ मा डिस्ट्रिक्टआव मा होनो लेखो गावबागाव डिस्ट्रिक्टनि नामखौ होदो ओमफ्राय देश होनानै आन्दार मा होनो देश होनानै रुकिनाय ना सुकिनायलाय अ आरो इसिनिया बेलेगबो होनो हागौ इसिनिया पुरकिनायबो जाबाय आं गाजर जानो बिराद गोथाव मोनो नों गोथाव मोनो मोना नानि साइनानिनि निकनेमखौ मा दोनमारनो देलाय बुंलाय दुन्दिया पियाज बानलु होननानै नङा आंनिया जाबाय दाला मोखां नोंनिया जाबाय सान्द्रि मोखां इनिया खबाइ आं रायजोफोर आंनि नामखौ खबाइ मोखां मिलाया होनना बुंदे मिलायना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे दिनैनिफ्राय नानिनि फानि निकनेमा जाहैबाय खबाइ मोखां खबाइ मोखां ओमफ्राय अनजनानिया जाबाय सेन मोखां ओमफ्राय दायो जोङो गाजर रुखैबाय थानाय टाइमावनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै गाइखेरखौ फुदुंग्रोना लाग्रोबाय आरो स' देट एसे थाबनो जायो जोंना एसे लेजि जादों आरो बाराद्राय लेक्सार होबाय नालाय आं जाबाय बर' सिख्ला मावनाय दांनायाव ओमफ्राय आखाइखौ खोबथेबाय था मबाइल भिडिअ लानायाव आं जाबाय दानि जुगनि मावनाय दांनायाव आखा फाखा सिख्ला भिडिअ खालामबाल' मावसिगोन नै जोंहा गाजरखौ रुखिखांबाय जोङो एसांल' संगोन दायो एसेल' जागोन आरो ओमफ्राय नैबेयावहा बेखौबो किसमिस आरो काजु बादाम बेखौबो दोनबाय ओमफ्राय जोंनो नांगोन नै गाइखेरखौ गुदुं खालामना लाखाबाय जोङो ओमफ्राय जोंनो नांगोन नैबे घिउ जाबाय अके साराया दुंबाय ओमफ्राय नों दा मा होनांगौ घिखौ दे एबार साराया दुंबाय ओमफ्राय माबा होआ नामा पियास सुइट्सआव पियास होयो पियासखौ गोथाव मोनजायो मोजां फ्लेभार फैगोन पियास होजाया हलवायाव बांद्राय जाया बिदिबा हालवायानो नाब्रा एसे गोदै एसे आलु गोसा इदि जानोसै ब्रा जाया बिदि जेरावबो बुहुमावनो जाफेराखै खोमा जाया इदि ओके साराया दुंबाय दा ओमफ्राय घिउखौ होनसै घिउखौ बेसेबां बुरजा होनांगौ दा घिउखौ होलाय हिसाबै होनांगोन जाबाय दे एसेल' होनांगौ बारा होनाङा जाबाय एसे दैदोंमोन खोमा रानबायमोन माथो मानोथो बिदि जाखो ओमफ्राय गेस एसे स्ल' खालामनानै होदो गेसखौ स्ल' खालामनांगौ
बेनिफ्राय माबाखौ होदो हालवाखौ हालवाखौ होदो गोजानाव थां नि मिथिंनिफ्राय गोजानाव थांदों होनदो गाजरखौ होबाय मिनिनायाबो आं थांगासिनो नानिनि मिनिनायखौ नायलाय रायजोफोरा आं गोसो गेसखौ एसे मिडियाम होदो ओमफ्राय एरबाय था माने एसे फास्ट होबाबो जासिगोन दा ओमफ्राय एरबाय थाथ' ओमफ्राय सिनिखौलाय माला होगोन सिनिखौ दानो होथ'नाङा गाइखेरजों होफाखानाय होनबानो जागौमोन माथो सिनिखौ एवनो होनांगोन सिनिखौ दा ओमफ्राय नै संख्रिखौ जास्ट स्वाद अनुसार एसेल' होदो माने एसेल' नङाबा दैल'द्राय मोनजागोन नालाय दसे टाइम खोबना होनोसै जोंहा गुरुजिया नै दिनैनि गुरुजिया जोंनि मास्टार सेफआ नै सान्द्रि मोखां मास्टार सेफ ओमफ्राय जोंना खबाइ मोखाङा बिराद बिजि मबाइलाव ओंखायनो बिराद मिनिगासिनो ओमफ्राय दाला मोखाङा सोलोंनायाव बेस्थ' जिहेतु हाबा जानाय सम बारग'लांबाय दाला मोखाङा हो जेखाइ जेखायाबो दसे रेस्ट लागासिनो ओमफ्राय लावदुमाबो अफिसनि खामानियाव बिजि ओंखायनो जों दिनै गार्ल्स पार्टि खालामगोन पार्टि माने बेनोसै गाजल का ना फोन आते रहते किस का फोन आते अफिसारसो आङोलाय फन फैबाय थायो आंनाव मानसिफ्रानो जोबोर गोसोखाङो आंखौ ओंखायनो फनानो फैबाय मालायसो जोंफोरखौलाय माथो रावबो गोसोखाङा आंखौ मार गोसोखाङो मानसिफ्रा मा आंखौल' गोसोखाङो थायोबा मालायसो महरबो समायना नालाय मावनाय दांनायावबो जेना नालाय बेखायनो गासैबो गोसोआव लाखियो जोंफोरखौलाय सोर गोसोआव लाखिबावनो बिराद दुखु जिउआव हांमा थालांबाय रावजोंबो गोसो खांजायैनि जिउआव हांमा थालांबाय खरस मानायलांबाय दायो बोखानोसै एरना होलाय ये माबा भुजिया एवनाय बायदिसो नुबायलै माथो मोनामसुनायनो हनलै माबैसा मोनामदों वाव गाजर प्लास घिउनि फ्लेभारा फैदों ओरैनोथ' आं घिउ जानो बारा मोजां मोना सिगाङाव मोजां मोनोमोन आरो ओमफ्राय जोंहा आदाया मार ओंखाम गुदुंदों घिउ जायो ओमफ्राय आदाखौ नुयै आंबो साननैसो जादोंमोन ओमफ्राय आं एसे बोरैबा मोनामनाय मोनो ओमफ्राय उनाव मोजां मोनलांदोंमोन आरो थिग बेबायदिनो आंथ' बोरमा बेदर जायामोन ना दाख्लै लावदुमा जाहोथाब जाबाय आङो ओमफ्राय आगै अनजना संदोंमोन आरो बिराद गोथाव संदोंमोन आङो थैनोबो रावनिबो संनायखौ जाया जोंहा मामा संबाबो जाया जोंहा आब' संबाबो जाया खिन्थु अनजना संबा आगै अनजना संबाथाय आङो बोरमा बेदरखौ हले जाथारगोन बिराद टेस्टि सङो आरो नानिया संबाथ' आङो जाया आंबो संनो रोंगौ बोरमा बेबो संनो रोङो दिसुन जों सोर फैखो मा थांनायलै दासो फैदो एबार गाइखेरखौ होदो समायना सिख्ला आजोलि गाइखेरखौ होनसै ना इसेल' होग्रो इसेल' इसे साननैयासो थांबाय बोला इसेल' होग्रायखौ एरग्रो इनि उनावसो आरो आयौ इखौ जि जानो गोथाव मोनो आं लथबखौ बे गाइखेरनि दाखाखौ आयौ बेदर जाथाराखै ना जालायबाय नामा बेदरखौनो जाबाय थायो मोदोमा ओमफ्राय उदैया थुल जाजोब्बाय ओमफ्राय सिनिखौ माला होयो होगोन लासै आरो गाइखेरखौ होबावदो एबार आरोबाव गुदुंथार दस'लै होबाव आरोबाव जाबाय जाबाय Is that okay? एबार सिनि होजासिगोन दे र' एबार इलाइसिखौ आंनि दायो होगोन सिनि होगोन सिनिखौ बेसेबां बुरजा नांगौ
बारा होलालै एसे खम जादों मिथिबाय सिनिखौ सामसनैल' होनसै जाबायलै एसां गोदैद्राय जानो हानाय नङा दा टेस्ट खालामनानै जाबाय एबार इलाइसिबो होदो गाइखेर थानायावनो इलाइसिनि फ्लेभारा फैगोन आरो ना ओमफ्राय देनासो नांगोन एसे है जेबो नङा दे बोखावनानै हो उनाव सिंनि फ्लेभारा हाबगोन ना बोखावबा गथायैनो होबा फ्लेभारानो हाबनाय नङा बिराद गोरोंलै जा सानद्रि मोखाङा गथाय होबा मारै जागोन दिसुन दायो इलाइसि होबाय जाबाय medium flame गोदौदो आरो दा बिराद गोदौदो दा बोखारनो र' बिराद गोदौदो आरो नै दायो किसमिस आरो काजु बादामखौ होना होनोसै tasty गोथाव जासिगोन वाव कालारखौ बया दसे खोबावना होनोसै बिनि उनाव रानबानो कमप्लिट जाबाय दिनैनि रेसिपिया ओमफ्राय टेस्ट खालामनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो सिनि नांदों नाङा टेस्ट नायबानो जाबाय नाङा सिनिखौ बारा होआ सामसनैयानो जायो सिनिखौ मोननै सामसल'सो होदो इमान फेट्सबो थानाय नङा खोमा अब्लाबो आं बारा जाया सुगार होदों नालाय एसे जागोन आरो मोनजासिगोन नै दैखौ बोखारनानै बेखौ गेसखौ एसे बुरजा होनानै माने एरना होबाय थानांगौ आरो मोनां जाबाथाय मालायफोर बादि नङा दै एसे एनैयावनो मामोनलाय बोराबखांनाय साम' सोबनाय बायदि सबखौदोंगौ आं आगै मोनांसो एलाइचि गोथावथार ना एसे साखिनायनोसै नामा साखिनाय गैयाबाथ' जाखाया गेमस्रि दैमारि भिडिअ सिनायाबो मारै जादों एसे साखिनायनोसै आङो सिनिया एकदम पारफेक्ट सामसनैल' होदों बारा सुगार जानाङा गावबागाव गोसो बायदि सुगारखौ होनो स्ल' पयजन नोंथांमोननोथ' आं सिगांनिफ्रायनो देखायखाबाय माखौ मा होनांगौ माबोरै संनांगौ ओमफ्राय बेखौहाय फार्स्ट टाइमावहाय एसे मा होनो हाइ फ्लेमाव होनानै गेसखौ बारा होनानै एरना होबाय थानांगौ आरो थाबनो दसेल' खोबना होनांगौ माने बेयावहा खामनायनि चान्सेस थायो नालाय ओमफ्राय नन स्टिकिया एसे स्टिकि टाइपनि जालांबायमोनथ' साराया बेखायनो आरो ओमफ्राय उनावहाय जेब्लानाखि एसे रानहां जायो अब्लाना ल' फ्लेमाव होनानै बेखौ एरबाय थानांगौ आरो ओमफ्राय मोननायखौ माबोरै मिथियो होनना बुंबाथाय बे जिथु घिउ होनाय थायोना बे घिउआ माने सायावहा नुजाखांबोयो आरो होमबानो मिथिखादो राननायजों लाबजों मोनबाय होननानै नै जोंना रेडि जाबायानो आरो ओमफ्राय बोरैबा नायोबा नानि बिदै एवनाय बायदिबो नुदों ओमफ्राय बिराद गोथाव जादों आरो आं बेयो थार्ड टाइम आंनि गाजरनि हालवा जानाया ओमफ्राय बर'आवहायथ' मा होनो मिथिला नोंथांमोना मिथिबा खोन्थाहरदो आरो बानायनानै जानो दाबावदे आं अके बरिया जादों बरिया गोथाव जादों गाजराथ' ओरैनो फेट्स बारा गैखायाना फैलाय जाफैलाय सना फैलाय जाले जालाय दे जा बेथिदालाय गोथावथ' पियास बायदि नुयो बेथिनांगौ खोनायासै नामा दा माबायसा गोथाव ना बरिया बारा गोदै नङा बारा गोदै नङाथ' आं बेखायनो वाव बरिया ना बारा सिनि होआखैना नोंथांमोनाबो बारा सिनि होनाङा गोथावथार जादों
आंथ' बिराद गोथाव मोनदों नों माबायसा मोननाय मोजां ना सालायानो खामब्रबाय आंनियाथ' So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you ओमफ्राय दिनैनि रेसिपिखौ बिराद सिम्पोलमोन गोथाव बानायना नाय मानो होनना बुङोबा जोंनि बर' न'खराव बिदि हलवा बानायनानै जानाया 100आवहाय 99%आनो जाया होनना बुंबा गोरोन्थि जानाय नङा इभेन आंबो बियो सेकेन्ड ना थार्ड टाइम आंबो बिदि जाफेराखै आरोना बारा ओमफ्राय आं गोथाव मोननानैसो बानायनो लुगैनानै बानायबाय आरो बिराद गोथाव मोनदों नोंथांमोनाबो गावनि हासबेन्डनो बा गावनि बिदा फंबाय बिमा बिफानो बानायनानै जाहोबानो जाबाय एकदम सिम्पोल आरो रोङाबाथ' आंनि भिडिअ नायदो अके देन बाय बाय नानिखौ लालाय गोथाव जादोंना जायाखै देखो दा जोंनि हालवाया मादै जादों बोरिया बोरियाना बरिया होन बरिया नैलाय थोरसियावसो लाना जाबावदो गैला टेस्टि बोरिया एकदम बरिया आलासि फैबाबो बेखौ जाहोबाथाय आलासिफोरा हेपि जागोन दिग्ला आंनि हलवा संनाया माबायसा जादों सना दिग्ला जाखांबाय माबायसा जादों दावसो जालायदोंमोन आं नों संगिनानै आं संदोंब्रा गोथाव जादों ना सना हा गोथाव जादों खेबसे बुंहरलाय होमबा खेबसे बुंलाय मोजाङै गोथाव जादों एग्जामा गाबोननिफ्राय मोजांले जोंहा टेक्लिया गाबोन उरिष्या थांसिगोन दिनै खै तारिखमोन 25 गाबोन 26 फेब्रुवारियाव गाबोन 26 फेब्रुवारि आरो गाबोनहाय थांगोन जोंहा टेक्लाया ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो आसा खालामो जोंहा टेक्लाया मोजाङै मोजां सहैगोन आरो मोजाङै फैफिननो हागोन होननानै प्रे खालामनो थाखाय आङो मा होनो आरज खालामबाय नोंथांमोनाबो प्रे खालामना होबानो जाबाय जोंहा टेक्लानि थाखाय आरो एग्जामाथ' मा जागोन आं मिथिया फरायनायावथ' लादुखा मा होनबावनो जोंहा टेक्लाया दायो ITI नि एग्जाम हैनो थांगोन आरो उरिष्यायावसो जायो बिसिना एग्जामा ओमफ्राय नायनोसै माबायसा मा खालामो उपायथ' गैया फरायनायाव जायाबाथ' हालेवनानैनो जाहोनांगोन फेल जायोबाथ' बिखौ नेक्स्ट इयारनिफ्राय जुखाम बागान आरो जोंनिथिंथ' मार माबा गायदों तरमुज बागान बानायनो होनोसै ओमफ्राय हिन्जाव लाबोनानै हाबा खालामना होनोसै